खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी गरेस्वर फरायसालिमानि अडिटोरियम नब्लाङाव सानसेनि हाबाफारि लानानै 30 नं गरेस्वर ब्लक जिपिपिनि दैदेनगिरि बिथांमोनजों तामुलपुर जिल्ला एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशना गुवारै सावरायलायनाया दिनै जानानै थाङो। मख'नो गोनांदि दिनैनि बे सावरायमेलनि गेजेरजों बारग' एनडिबिफोरनि जेंनाखौ सुस्रांनो आरो फैबाय थानाय बिटिसिनि बिसायख'थिखौ लानानै गुवारै सावरायलायनाया मोजाङै मोजां जानानै थाङो। बे सावरायलायनायाव एनडिबिफोरनि जेंनाखौ सुस्रांनायजों लोगोसे 2025 मायथाइयाव बारग' एनडिबिफोरा जेरैबायदि इउपिपिएल दोलोखौ मदद होदोंमोन थिग बेबायदिनो फैबाय थानाय सेप्तेम्बर दानाव जानो गोनां बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोखौ मदद होगोन होननानै फोरमायदों। दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लायो 30 नं गरेस्वर बियाबनि एमसिएलए पबित्र कुमार बर'जों लोगोसे गरेस्वर ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि देबजित ब्रह्म आरो तामुलपुर जिल्ला एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशननि आफादगिरि अन्जन बर', तामुलपुर जिल्ला इउपिपिएलनि लोगो आफादगिरि बिपुल कुमार बसुमतारी, तामुलपुर जिल्ला इउपिपिएलनि नेहाथारि बानेश्वर नार्जारिजों लोगोसे गरेस्वर ब्लक इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि उत्पल बसुमतारी आरो गरेस्वर ब्लक इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि दिपेन बर', गरेस्वर ब्लक इउपिपिएलनि नेहाथारि खामिनि कान्त बसुमतारीजों लोगोसे एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशननि सोद्रोमाफोर बाहागो लानायाव बे सावरायनाया जानानै थाङो। जोंनि जुथाइ मोनसे सावरायमेल जादों। बे सावरायमेला जोंनि गरेस्वर ब्लक इउपिपिएल आरो जिल्ला तामुलपुर जिल्ला एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशननि जुथाइ सावरायनाय। बे सावरायनायाबो जोबोद मोजाङै जालाङो। बेयाव जोङो जिल्ला आफादनि मानगेदार आफादगिरि अन्जन बर' बिथाङा दंफैयोमोन आरो लोगोसे बे सावरायमेलाव सेक्रेटारि बुद्धिराम बसुमतारी बिथाङाबो दंफैयो आरो जोंनि मानगेदेर दैदेनगिरि बिथांमोना ब्लक कमिटिनि गासैबो दंजोबो। बे सावरायनाया जोबोद मोजां जादों आरो बेवहाय जिहेतु एक्स एनडिबिनि जिमानखिनि माने समस्याफोर बेनि बागै सावरायनाय जादों। सोरबा केसआव भुगिनानै दं, सोरबा माने माबा माबि अनसुंथाइ मोननाय मोनैनि माखासे रोखोमनि बाथ्राखौबो सावरायनाय जादों। बे खामानिफोरखौ गोथारै मावफुंनो थाखाय एसोसिएशना माने थांखि लादों आरो जोंनिफ्रायबो माबायदि मदद नांगौ बिथांमोननिफ्राय बेखौ जोङो खोथा होदों। जेरै फिजिकेलि हक मा जिखुनु रिटेनलि हक बा जोंनि चिफ बिथांजों बा जोंनि एमपि बिथांमोनजों डिपार्टमेन्टेल इएमजिएमफोरनिफ्राय माबायदि सहाय नांगौ बेखौ जों जगाजगआव खालामनो हागोन जों खोथा होदों आरो लोगोसे जोङो जिहेतु फैबाय थानाय जितु बिसायख'थि बे बिसायख'थियाव बिथांमोना एसोसिएशननिफ्राय एक्स एनडिबि एसोसिएशननिफ्राय माने फुल्लि मदद होगोन होननानै बिथांमोना खोथा होदों आरो दिनैसिम जिहेतु बिथांमोना मददखौनो होगासिनो दङ आरो दिनै माने अनुस्थानिक भाबै बिथांमोना माने फोसावबाय। आं बेनि थाखाय गोजोननाय हामलायदों। जोंनि गरेस्वर समस्तिखौ देरहाहोनायनि बिथिङाव थांनाय बाराव बिसनावबो बिथांमोना जोबोरै नारा नाथा नाजानानै देरहाहोदों। एबारावबो बिथांमोना खोथा होदों जिमानखिनि माने हायो नाजानानै देरहाहोनायनि बाथ्रा होदों आरो बेबायदिनो अल माने जोंनि बिटिआरआव जिमानखिनि एक्स एनडिबि बिथांमोनजों दंफायो बिथांमोनाबो एखे डिसिसनखौनो लानानै खामानि मावदों। बे खोथाखौ बिथांमोना फोसावदों। बेखिनियानो। दिनै जोबोद गोजोननाय मोनदों गोसोखौ। जोङो फार्स्ट टाइमनि थाखाय एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशन तामुलपुर डिस्ट्रिक्ट आरो जोंनि 30 नं गरेस्वर समस्तिनि इउपिपिएल ग्रुपफोरजों बा इउपिपिएलनि लिडारफोरजों दिनै मोनसे सावरायमेल लानाय जादों। बे सावरायमेलाव जों जिखिनि बाथ्राखौ सावरायबाय बा जिखिनि हाबाफारि लानानै जोङो सावरायबाय बेयो जोबोद मोजाङै जाफुंनानै थांबाय आरो बेबायदिनो जोङो फैबाय थानाय समफोराव गासै बिथिंखौ नायनानै जोंनि एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशननि सोद्रोमाफोरा आरो लिडारफोरा तामुलपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय फैबाय थानाय जिथु बिटिआर इलेक्सन बेयावबो जोङो इउपिपिएल हान्जाखौनो मदद होगोन होननानै बा हेफाजाब होगोन होननानै जोंनि एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशननिफ्राय सावरायनानै थिरांथा लानाय जायो। बेसेबांसो एक्स एनडिबि दिनैथ' जोङो गासै एकुरेट जोङो साननाय जायाखै। जोङो थेवबो 80-90सो जोङो जमा जानाय जादों बा खौसेयै जों सावरायलायदों। बेयाव जोंनि एक्स एनडिबिनि जिखिनि मोननांगौ रिहेबिलिटेसनानो जा एक्सग्रेजियानो जा गासै जोंनि थालांबावनाय एक्स एनडिबिनि जिखिनि रिहेबिलिटेसन मोननो गोनां दं बेफोरखौ सावरायनाय जादों
आरो बेबायदिनो इन्डिभिजुवेलि जिखिनि जोंहा मोननांगौ बा जों जायफोरा न'खरफोरा गोरिब बेफोरो माबायदि सुफुंजागोन पार्सनेल केस दङ बेफोरखौ माबायदि जोङो सिफायना लानो हागोन बेफोरखौ लानानै गुवारै सावरायलायनाय जायो आरो बेखौ जोंनि गरायसर समस्थिनि एमसिएलए बिथांमोना जोंनि डिस्ट्रिक्ट आरो सेन्ट्रेलनि सेक्रेटारि दंफैयोमोन आरो बिथांमोना बिबानगिरिमोना बाथ्रा होदों जे थाबैनो बेखौ सावरायलायनानै माबायदि सुस्रांनो हागोन बेखौ सावरायलायनाय जायो आरो फैबाय थानाय बेखौथ' आं बुंखाबाय जोङो जोंनिफ्राय गासिबो इउपिपिएलखौनो जोङो वेलफेयारेसन हिसाबै जोङो सापर्ट खालामगोन आरो बेखिनिखौनो जोङो दिनै सावरायनाय जाबाय जोङो बे खेथ्रआव जोङो बिनि सोमोन्दै जिहेथु पलिटिकेलि एजेन्डा थायो गावबा गाव सोरबाया हयथ' थांदो जानो हागौ जोंनिफ्राय जोङो थांनायखौ नुवाखै आरो अलरेडि जायफोरा थांदों बिसोर आगोलावबो जोंजों गैखायामोन बिनिखायनो आं सान्दों जायफोरा थांदों खायसे खायसे लिडारफोरनि नंखाय बाथ्रा बुंनायाव जाहाथे गोजावनानै गुबुन दोलोआव थाङा बेखौनो आङो दिनै गासै जोंनि एक्सएनडिबि वेलफेयारेसनाव जायफोरा दङ बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे नंखाय बाथ्रा बुंनानै खायसेया गुबुन दोलोआव लांनो नाजागोन बेफोरनिफ्राय एसे गोजानाव थाथों बेखौनो आङो खावलायहरदों जिहेतु दिनै बेखौथ' आं बुंखाबाय गावबा गाव एजेन्डा थायो हयथ' सोरबा साफा सानैया थांनो हानाय खिन्थु जोंनिफ्राय जों थांनायखौ आं नुवाखै आरो रावबो जोंनाव खोन्थानाबो थाङाखै सोरबा थांदोंब्ला खिन्थु जों बेखौ नुवाखै आरो बेखिनि